दिनै जोङो बिपिएफनि जानानै आङो दिनै नमिनेसन दाखिल खालामदों। तो गिबियावनो आं बिनि थाखाय जोंनि माननीय माने हाग्रामा सार बिटिसिनि चिफ बिपिएफ दलनि जोंहा आफादगिरिखौ आं धन्यबाद होदों। बिथाङा दिनै आंखौ 19 नं सिडली चिराङाव बिजाथि हिसाबै सायख'नानै होबाय आरो जों दिनैहाय मा होनोमोनलाय नमिनेसनखौ दाखिल खालामबाय। हाग्रामा सारजों लोगोसे जोंनि चिरां जिल्लायाव थानाय जोंनि बिपिएफनि मावथि जिल्लानि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोर सेन्ट्रेल कमिटिनि जोंना मावथि बिथांमोन प्राइमारि ब्लकनि मावथि बिथांमोनहा खौबो आङो साबायखर होनो नागिरदों। खारन बिथांमोनहा माने दासिम माने फैगौ माने इलेक्शननि थाखाय माने खामानि मावगासिनो दं आरो आंबो नुदों जे एबाराव जोङो सिडली समस्तियाव आरामैनो जों देरहालांगोन। राजखान्थि हिसाबै मोनसे बादायलायनाय थायो दा मोननै दोलो इउपिपिएल आरो बिपिएफ मोननै दोलोनि बिजाथि आरो नोंथाङाबो गथायलायबाय बिजाथिलायखौ दा बिजाथि गथायखांनायाव माबायदि आसा बादायलायनाया माबायदि जागोन? जोंथ' 100% देरहागोन। इउपिपिएलनि खोथाखौथ' जों बुंनो हाया। दिनैहाय रायजो राजाफ्रा बिपिएफनोल' भट होनानै रेडि जानानै दं। इउपिपिएलनो भट होनानै रेडि जानानै गैया। रायजोफ्रा बिजाथिखौ नायना होगोन ना दोलोखौ नायना होगोन? रायजो राजाफ्रा जोंनि हाग्रामा सारनि नेतृत्वआव जि सरकार जादों दा बिपिएफ बिटिसिआव बेनि उन्नयनखौ आरो जोंनि पार्टिफोरनि कर्मिफोरनि खामानि मावनायखौ उन्नयननि खामानि मावनायखौ नुनानै जोंनो पाब्लिकफ्रा रायजो राजाफ्रा बयबो भट होगोन होननानै आंहा बिसास खालामो आरो बे नंगौ। सिडली समस्ति हिसाबै नोंथाङा बिजाथि हिसाबै दा बिजाथिलायखौ गथायबाय नोंथांनि गुबै थांखिया मा जागोन सिडली समस्तिनि रायजोफोरनि थाखाय? दिनैहाय नोंथांमोनाथ' मिथिगौ आं बिटिसिनि सासे EM फरेस्ट डिपार्टमेन्टखौ नायो। दिनै हाग्रामा सारा आंखौ माने बिजाथि हिसाबै थिग खालामनानै बिसायख'थि गेलेनानै देरहाहोनानै दिनै माने आसाम एसेम्बलियाव हरनो नागिरदों। टारगेटआ बेनो जे बिटिसि ओनसोलाव जोंहा गोबां खामानि मावबावनांगौ दङ। बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टआवबो जोंहा आसाम गभर्नमेन्टआव थानानै जों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव रायजोफोरनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दं। गतिके जों जुदि MLA जानानै थाहैनो हायोब्ला गोबां जोङो माने स्टेटनिफ्राय दिसपुरनिफ्राय जोङो आसनि लाबोनायाव गोरलै जायो आरो बे रायजोफोरनि थाखाय मोजां आरो बेखौनो जोङो सिन्था खालामनानै बा आं बेखौनो सिन्था खालामनानै माने दा आवगायदों। 5 बोसोर इउपिपिएलनि आखायाव दंमोन सिडली समस्तिया बिथांमोना 5 बोसोराव मा खामानि मावदोंमोन दायो बिथांमोननि थाखाय मानि थाखाय भट होआ होननानै नोंथाङा सानो? थांनाय 5 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बयबो मिथिगौ। खोथा होनानै खामानि मावाखै बेखायनो बिथांमोनहा 5 बोसोराव बिथांमोननो होआखै आरो बेखायनो जेनदों आरो जोंनो भट होगोन। बिपिएफ राजखान्थि हान्जानो भट होगोन बे 100% खाथां।